बाबाओइ आं नंगौना नङाब्रा बेलाय आंनि खावलायलाय मा जाखोब्रा बेनिखायनोथ' मानसिफ्रा आंनि खावलायखौ बासिबाय थादोंलै बिफाया बुनायानो बेफोरबायदि जानानै थाबाय नामाब्रा मा जाबावनांगौ जाखोब्रा खावलाया टफिराम थौदो डाक्टरनाव बाबाओइ मानि थाखाय आंथ' लोमजायाखैना आं जेखौ बुंदों बेखौ मानि नङाबा नोंनि खावलाखौ सोबानानै आरोबाव फारसेथिंबो सेबथा खालामनानै दोनगोन बेनिखायनो ओंखार माबार मानोथो डाक्टरनाव थांबावनांगौ जाखोब्रा आफा जि जाबाय बे मोखांखौनो लानानै थांनानै थासिगोन आं बिदि होनबा जागोन नामा दा मोनाबिलियावनो हिनजाव लागोआ फैनो नागिरदों नोंखौ नायनो ओंखार माबार आं गारि दिहुनैनि माबार ओंखारना फै बाबाओइ आंखौ हिनजाव नायनो फैमारसिगोन होनबा मालायफोरना हौवायासो हिनजावखौ नायनो थाङो आंना उल्थासो आंखौसो नायनो फैनो नागिरदों बेबो फिसा साथाम गोनां बावलायसोनो बाबाओइ मा जाबावनांगौ जाखोब्रा बेखिनियावनो मोनसे फोसावनाय बयबो गोसो होनानै खोनासं दुम्फावआ थैनानै थांबाय नङा होमबा दा जा एपिसड जागासिनो दङ बियो दुम्फाव थैनायनि मास मोनसेनि उननिफ्राय लाबाय मिथिबाय नोंथांमोना बुजिनाय बायदि लिरनानै होखायो स्क्रिनाव अब्लाबो नोंथांमोना मानो सोंहरबाय थायोलै मानो एसेबां थाबनो गथ' मोनखो माखो होननानै बे मास मोनसेनि गेजेरावनो मा जानानै थांबाय जेरै फिल्मफोरावबो 1 year लिभ 2 year लिभ थायो नङा होमबा थिग बेबायदिनो लाब्रा कार्टुनावबो से मासनि उनाव होननानै डाइरेक्ट भिडिअखौ होखानाय जाबाय जाय बिथांमोना बुजियाखै बिसोरखौसो बुजायहरदों दै बुजिनायफोरा सिरि थाबानो जाबाय बुजिफोरखौसो बुजायहरदों माने मोनथिबायना बेनिखायनो गोनो गोथो जानाङा दे होमबालाय गुबै एपिसडआव फैफिनलायदो बाबाओइ होमबा आङो हाबा जानाय हिनजावखौसो मोनसिगोन होमबा आंनि खाफालाव बेफोरबायदिसो लिरनानै हरदों होमबा इसोरा ओइ बे बारावबा इसोरनि हेंथायै थांगोनलां खाफालखौनो हाख्लाबजोबनानै लागोन बाराबा मा जाबाय थाखो माबार फैदो र' थांगौ गैलालै बिफा बोराय आंखौ सोबासिन खावलायखौनो गागेब खालामनानै होबायलै मा जाबावनांगौ जाखोब्रा जियानो जादोला बिफाजों थांफानोसै आं हस्पिटालाव दानिया फैनो हासिगोन टफिरामा खुलुमबाय डाक्टर बाबु पेसेन्टआ सोर बेवहाय जिराय आंनि फिसाला टफिरामा आच्छा सियाराव जिराय मा प्रब्लेम जादों प्रब्लेमा माने बिनि खावलाया सेबथा जाबाय दा बिनि खावलायखौ बोरै फुस्था खालामफिननो हागोन हायोबा डक्टर बाबु बिनि खावलायखौ गुल आवगायनि बायदि खालामनानै होफिननो हागोन ना आच्छा बिनि खावलायालाय बोरै सेबथा जानो मोनखो बै पान्चिं बेगआ जेरै पान्चिं बेगखौ मानसिफ्रा जोयो बुयो गाग्लियो सौवो थिग बिदिनो आंनि आफायाबो आंनि खावलायखौ बेफोरबायदिनो पान्चिं बेग बायदि बाहायदों जाहोनाव आंनि खावलाया दिनै सेबथा जानांदों ओरै फैसाय खाथियाव लाबोबावलाय खावलायखौ बिराद गोथौयैनो जखम मोनमारदों बिनि थाखाय मा खालामनांगोन डाक्टर दा जों बेखौ जेबो खालामनो हानाय नङा मानो होनोब्ला बे प्रब्लेमा मिथिंगायारि प्रब्लेमसो मा मिथिंगायारि प्रब्लेमलाय मिथिंगायारि प्रब्लेमफोरखौ डाक्टरफोराबो फाहामनो हाया बियो गाव हारसिं मोजां जाबासो जागोन बेनिखायनो आं सासे डक्टर जानानैब्लाबो नोंनि खावलायखौ लाबोफिननो हानाय नङा जुदि नोंनि खावलाया बिलुन मोनबा बार सोनानै दुगाम खालामनो हागौमोन साइकेलनि टायार मोनबा पाम्प सोनानै दुगाम खालामनो हागौमोन नाथाय नोंनि खावलायाव बार सोनानै होयोब्लाबो मालाबाबो बियो दुगां जाफिननो हानाय नंला होमबा जेबो राहा गैथारला नामा ओहो गैया माबा मोनसेथ' राहा थाथारगोनलै साइन्सनि हिसाबै बुंलाय मिथिंगायारि हिसाबै बुङाबाबो बिनि थाखाय मोनसे खामानि मावनो हागोन मा खामानि बुंल' नोङो नोंनि थाफ्लिनि बेदरखौ हाख्लाबनानै नोंनि खावलायाव लगायनानै लानांगोन मा होनाय जादोंलै आंनि थाफ्लिनि बेदरखौ बोरै हाखानानै खावलायाव लगायनो आंलाय बेखौ नों खालामनाङा जों हाख्लाबनानै होगोन आच्छा ओमफ्राय आंनि थाफ्लिनि बेदरखौ हाखायोब्ला आंनि थाफ्लियाबो खहे खथे जानानै थागोन ना अब्ला बेसेबां गाज्रि नुगोन थाफ्लिखौ अब्ला बिनि अनगा जेबो राहा गैया मालायनि थाफ्लिखौलाय मोनगोन ना मोना मालायनि थाफ्लिखौ मोनबाबो नोंनाव जानाय नङा मानो होनोबा नोंनि बेदरखौसो नोंनि खावलायाव होनांगोन होमबासो मिलायगोन आरो गुबुननि बेदरखौ हाखानानै होयोब्लाबो नोंजों समायनाय नङा मानो होनोब्ला नोंनि मोदोम जाथारनांगोन बेबो थाफ्लिनिसो बेलेगबा जानाय नङा आखाइ आथिंनिबाबो जानाय नङा मानो होनोब्ला थाफ्लिजोंसो मोखांजों मिलायो बाबाओइ नंगौखौ बुंदोंना नङाखौ बुंदोंलाय दानो डाक्टरबाबो दुम बुनानै थांगोनलै आं सैथोखौनो बुंदों जेरै नोंनि मोखाङा एसेबाबो साफा थिग बिदिनो माखासे अंगफोरनि मादाव मानसिनि थाफ्लियाबो गुफुर जायो बिनिखायनो नोंनि थाफ्लिखौ हाखानानै नोंनि खावलायाव लगायबासो मोखाङा नायनो समायना जागोन नङाबा आखाइफोरनिखौ हाख्लाबनानै होयोब्ला गाबा मिलायनाय नङा थाफ्लिजोंसो मिलायो नोंथाङा जुदि थाफ्लिखौ हाखानो होयो अब्ला जों हाखानानै नोंनि खावलायाव होगोन थाफ्लिनि अनगा बेलेग मोदोमा जानाय नङा मानो होनोब्ला थाफ्लियावसो एसे बारा मोदोमा हाबनानै थायो आखाइ आथिं उदैफोराथ' गावबा गावनि जखानि थाखायसो थायो माथो मानसिफोरना खायसेना उदै गिदिरबो जायोलाय बे उदैया सिंनिफ्रायसो गिदिर जायो सायाव उदैनि बिगुरा रोजा जानानै गिदिर जाया बेनिखायनो जों उदैखौबो हाखानो हानाय नङा जों आदैखौबो हाखानो हानाय नङा मानो होनोब्ला आदैनि गाबजों नोंनि मोखांनि गाबजों मिलायनाय नङा खालि थाफ्लियाल' मिलायगोन बेनिखायनो नोंथाङा जुदि उसुबिदा गैयाबा थाफ्लिखौ हाखानो होदो अब्लासो जों नोंनि खावलायखौ मोजां खालामनो हागोन आच्छा आं खावलायखौ साफा खालामनो थांनानै आंनि थाफ्लिखौसो खहे खथे खालामगोन नामा जेराव जिरायनोबो सुखुनाय नङा
उन्दुनोबो सुखुनाय नङा जुदि थाफ्लियाव खावसे बेदरानो गैलाबा आरो आं मालाय मानो थाफ्लिखौ हाख'नो होनो नोंनोलाय होआ आङो आंनि थाफ्लिखौ नांगौबा आंनि मोखाङा बिदिनो थाथों मिथिबायना आफा आं आंनि मोखांखौ बिदिनो लानोसै फिसा मोखांखौ मोजां जाजानो गोसो जादोंबा माबा मोनसेथ' खालामनांगोन ना होमबालाय नोंखौलाय बोरै फसायनांगौ जाखो फसायनायालाय मा फसायनांगौबा फसायखागोन अब्लाबो आंनि थाफ्लिनि बेदरखौ हाख'नानै खावलायाव लगाय आं मा बुंबावनो डक्टर बाबु फिसालायानो अख्राथार जाबाय जेब्ला जेबो उफाय गैला दे जेबो नङा देनां गोसोफोरा सोलायबाथाय फैफिनबानो जाबाय जागोन दे खबरदार हिनजाव गोदाना जुदि नोंखौ फसायाबा खावलायनि थाखाय महर बासिलायनाय हिनजावखौ आंनोबो नाङाब्रा आफा आरो बे खावलायखौ नोंसो आंखौ बक्सिं बायदि जोनानै सौनानै बेफोरबायदि थेफ्ला जाहोदों हिनजावा जुदि आंखौ फसाया बे नोंनिसो दाय जागोनब्रा आफा आंनि नङा नोंखौलाय सोर बुनो खोन्थानाय आंखौ बेफोरबायदि आच्छा जागोन दे दा बे हिनजावा नोंनाव बायदिसिना सोंबा मोजाङै नम्र आखलै फिननाय होबानो जाबाय सावलुन बावलुन फिननाय होनाङा मिथिबाय आरो मिनिस्लुनानै थाबाय था मिनिनानैलाय मा लाब खावलायानो थेफाबा दे नाय खेबसे मिनिनानै होलाय मोजाङै मिनिस्लु दा मिनिगोन दे हिनजावनि सिगाङाव बांद्राय आंखौ फोरोंबाय थानाङा नोंखौ फोरोङाबा नों हिनजावखौनो मोननाय नंला बिदि होननानै आंनो हाबा जाखानाय हिनजावखौसो नागिरना होबाय होनबा बेबो गथ' साथाम गोनांलाय हा माथो नोंनाबो बैसो जाखाबाय गथ'नि बिफा जानो बिनिखायनो गथ' गोनांखाखौनो हाबा खालामनायलाय मानिथो गोरोन्थि आरो जेबो होनबाय थानांला सिरि सिरि गारिखौ न'सिम लादो दाउस्रि देलाय नों मा खबर दाउस्रि खबरालाय मोजाङानो आंना नाथाय आं नोंनो आंनि खबर मोजांखौ होनो गोसो गैया मिथिबाय आफाङा दङबा लिंहरनानै होबानो जाबाय मानो लिंहरलायनो न' सिङाव हाबहैदो सिरि थादों आं हाबहैखानो नागिरखादोंमोन मिथिबाय आरो दिनै आंहा गुड निउस दङ बेनिखायनो नोंजों रायलायनो गोसो गैया जोबोद मोजां मोनबाय आं दाउस्रि देलाय नोंनावबो मोजां रादाब दङ बेखौ मिथिनानै ओमफ्राय दाउस्रि देलाय आंबो नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानो सानदों मा बाथ्रा आं सानो बे खोथाखौ नोंनो फोरमायना होनायानो मोजां जागोन दाउस्रि आं फामेखौ नायहैनो नागिरदों दिनै ओमफ्राय आं मा खालामनांगौ दे खमसे खमथ' नों आंखौ साबायखरथ' बावनो हायोना मा दरखार नांदों दे जेबो नंला ओमफ्राय नोंनाव मा मोजां रादाब दङ दाउस्रि अन्नानै खोन्थानो हागोन ना मानो होनोब्ला दुखुनि खोथाखौ खोन्थाजोबाबाबो सुखुनि रादाबखौ खोन्थानांगौ दे बुं मा रादाब आं बिमा जासिगोन मिथिबाय उन्दै गथ'सा फैसिगोन आंनि जिउआवबो ओमफ्राय आंखौहाय होनगोन बमलखौ आफा होनगोन ओमफ्राय आंनि गथ'आ देरबाथाय आङो आरामसे जिराय जागोन गथ'आ खामानि मावगोन आं सिख्ला बायदि देलाय बेरायगोन साननानैनो जा मोजां मोनखाबाय आं आच्छा हौवासा लुगैयो ना हिनजावसा लुगैयो नोंलाय हौवासाबाबो जायो हिनजावसाबाबो जायो आरो हौवासा जा हिनजावसा जा खामानि थिनखागोन आं मिथिबाय मानबायनो रोंनायनिफ्रायनो जेब्ला गथ'फोरा मानबायनो रोंगोन होनबा बुस्थुफोरखौ बोरै लायनांगौ बेखौ मानबाय फोरोंगोन इन्टारेस्टार ना बिराद इन्टारेस्टिं खोनादोंना जाथि औ थांदो बाजिया न'आवनो दंखायो ओमफ्राय हिनजावखौलाय सोर नायनो थांगोन आदाजों आंजों थांनो नागिरदों आच्छा नायनोसै फामेनि न'खरा मा बुङो बाखि उनावसो मिथिसिगोन दे जावैसो साहाया लोंदो नङाबा गुसु जागोन जामायला माले बिखुनजो मानो बिदिब्रा नोङो माथो जालायखो सन्थलानोबा खाबा बेसेबांबा गिदिर ओमफ्राय आंना खाबा बेसेबांबा फिसा बिदि जायो नामाब्रा होनोबा होनो सानैनोबो समान होनांगौ ना सासेनि खाबा गिदिर सासेना फिसा बेलाय ओइ सन्थला नोंनि खाबा हर आंनिखौ ला नों आयो खाबखौबो बिदि बुंलायथारनांगौ जाबाय होनबा नोङो माथो सन्थलानो गिदिर खाबाव होयो आंनो फिसा खाबाव होयो बेनिखायनो आं दिनै गिदिर खाबाव लोंगोन आरो सन्थलानो मा स्पेसियेल नायथारनि आं मा बेलाय बिस मुलि ना मा जाखो दालाय मानोथो मोजाङै लोङाखै गिदिर खाबाव होदों होननानै दाय जानाया लोंजोबनांगोन नों सायानो बिदि जाबाय नामाब्रा संख्रिबो गैया सिनिबो गैया माबायदि साहा बेलाय आं बेखौनो लोङोलै दस्ति आं सिनिनिबो साहा लोङा संख्रिनिबो साहा लोङा आं खालि साहापातखौल' लोङो मिथिबाय आच्छा बेखौनो माबा मोनसे स्पेसियेल बानायनानै होदों सानथारलायबाय आरो बियो जेखौबो थोआ खालामो होमबाबो नोंना कापखौ सासेनो गिदिर सासेनो फिसा होनाया जायाखैना बे कापानो बिदिनोखा कम्पानियानो मोनसे गिदिर मोनसे फिसा दानानै हरखादों मालाय आं हाथायनिफ्राय बायनानै लाबोबा बे कापानो मोनसे गिदिर मोनसे फिसा खामोन मालाय बेफोरखौनो थाल लाबाय थायो नामा सोरनो काप फिसा होदों सोरनो काप गिदिर होदों
आच्छा बारु थाइबानि लारु आलासिफोरा फैसिगोन जल्दि दाउफोरा लिंहरदोसो आइला आंलाय मानो दाउ लिंहरनांगौ जाखोब्रा मानो लिंहरा नोंलाय नों मिनिबानो माथो दाउफोरा फैयो दे मिनिदो गोसो गैया गारानो माखौ मिनिनांगौ जाखोब्रा आंलाय मिनिनो जेबो टपिकआनो गैया माखौ लानानै मिनिनांगौ जाखोब्रा होमबालाय मिनिनो गोसो गैयाबालाय सानैबो हमनानै लाबोदो आरो दाउखौ नोंनाव इसेबो आखल गैया नामा दाउनो आदार होनानै दाउखौ लिंहरनानै दाउखौ गाव हमनांगौ आजिखालिनि दाउआबो मानसि बादि सैथान जाबाय बुजिखासै दाउफोराबो बुथारनो नागिरदों होननानै बेनिखायनो होसोनानैसो हमना लाबोनांगौ हमैदां थां आच्छा बारु थाइबानि लारु हमगोन दे हमगोन ओमफ्राय बेवाइफोर थफसियालाय मानो बानानै लानो लाजिया बेवाइफोरखौ बिदि बुंनो आरो हिनजाव गोसो थोनाय आखला सोलायनोबा सोलायसो बे एमाव राजानि खोथाखौनो लायो नामाब्रा एमाव राजाया थगायदोंसो बे आंनि आबौ सनायालाय मानो थगायनांगौ जाखो नोंनि आखलानो फाख्रा सिख्रा हिनजाव नङाबानो थानो हाया सानै साथाम हिनजाव नांगौ बिनो माबार दे साया लोंखांनानै दाउफोरा हमैदो जावैसो सन्थला माइब्रानि जौ बिदैखौ साखिनानै नायफैलाय मोजां जादोंना जायाखै ओइ लायथो आंखौ खामानि थिनबाय सासेखौ जौ लोंनो जासिबाय आच्छा बारु थाइबानि लारु जायो जायो थुबि ख्या याद राखेगा आं बायदि बिजामादैखायसो नों अनजानो मोनदों हेलौ दाउ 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 मद बिरा लोगो मोनदेरनाया मालाबाबो सोलायला बियो आच्छा बुरैफोर सोर नायनो फैनो नागिरदों फामेखौ गावनि गोसो थोनायानो नायनो फैनो नागिरदों हामबाय दे वाव दासो देलाय कंग्रेचुलेशन्स हाय बिमा जानो मोनसिगोन माथो नोंबो जि गोसोखांनाय दुब दुब दाब मोनदों मिथिबाय ना ओमफ्राय नोंनि खाथियाव फैथारबाय आरो फैबाय मोजाङानो जाबाय दे नोंनि थाखाय आं साहा फुदुंनो खोन्थाहरनि र' ओइ फावगालि मबाइलखौ दोनथ'नानै साहा फुदुंनानै लाबो नोंना गथ'फोरा खामानि मावसोयोना मावो थिनबालाय आरो मावाबा गगोन बिसोरो आंजों बेनिखायनो आं नोंनि खाथियाव फैदों मिथिबाय माबायदि सासे पारफेक्ट बिमा जानो हायो बेखौ मोनथिनो थाखाय फैदों आरो नों मानो होनोब्ला गथ'फोरखौ मोजाङै बोसोन होयोना बेफोरबायदि पारफेक्ट बिमा होनलायनाय खोथा गैयाहाय दानि बेफोरबायदि जेनेरेसनाव नों गथ'फोरखौ जेसेबांखिनि मोजां बोसोन होआ मानो गाज्रि जानांगौबा गाज्रि लोगोफोरजों गाज्रि जानानैनो गाज्रि जाखायो खोथायावनो दङ दा मोजां आलुफोरनि गेजेराव दरसे आलुआ जुदि गाज्रि थायो अब्ला गासैबो गाज्रि जायो थिग बिदिनो दानि गथ'फोराबो बेफोरबायदिनो जाबाय मोजांजों लोगो जाला मोजां गाज्रि लोगो जालायनानैनो गाज्रियासो बांसिन जासै बुहुद खमनि गेजेरावल'सो साफा सानै मोजां जासै दानि गथ'फोरा होमबाबो जों बिमा बिफाफोरा बुजायनांगौ आरोना हानायमानि जेब्लाबो मालाबा लोगो बायदि मालाबा बिमा बिफा बायदि मालाबा फोरोंगिरि बायदि मालाबा गुरुफोर बायदि बेफोरबायदि जानांगौ बिमा बिफाया आच्छा होमबा बिराद गोराथार आरोना बिमा जानांगौआबो ना हामाथो बिमा जानांगौआबो इसिबां गोरलै नङा सासे गथ'खौ रायलायनो फोरोंनायनिफ्राय सासे गथ'खौ फेदेरनायनिफ्राय जोनोम होनायनिफ्राय बिराद खस्थ' बिमा जानांगौआबो इसिबां गोरलै नङा आयौ बाला बिदिबा आं गथ'खौनो जोनोम होलायबाय बिदि नङा बिमा जानाया जेसेबां खस्थ' जाया मानो जेब्ला फिसानि मोखां नुयो गासैबो खस्थ'खौनो बावगारजोबो मिथिबाय बेनिखायनो गिनो नाङा जेसेबां दुखु खस्थ' सानाय सुनाय जाया मानो फिसाफोरनि थाखाय सासे बिमाया खस्थ'खौ सैज' खालामनो हाखानाय गोहो दं बेखौ जों साफ्रोम हिनजावफोराल' बुजियो बेनिखायनो नों गिनाङा मिथिबाय दावसि देलाय नों गियान होसेयावबो जुदि आंनि गथ'फोरा थङालि बाङालि जाबालाय थङाला बाङाला जाबालाय नों गावनो दासिमबो गोरलै बायदि आं गथ'फोरखौ बोरै बोसोन होगोन दे आं नोंनाव थिनहरबाय थागोन बाल्ला बिदि जायो नामा सासे सिख्लाया जेसेबां गोरलैयै थाबाय थाया मानो हाबा जाखांबा गथ' मोनबा एसेबाबो सोलायनाय फैखायो गावनो हारसिं सोलायलाङो मालादि सोलायलांदों बियो गावखौनो हमनो हाया बिदि सोलायनाया समजों लोगोसे हारसिंनो जाखायो आंना बिखुनजोआ मोजांथार माथि अनखायो खालि फिसौनि जगार होनबाय थायो दा जगार जाबाय दा ओमफ्राय मालाथो जगार जाखो माथो बुंनो आरो बे बम्बआ दंफाव थैखांनायनि उननिफ्रायनो गाबबाय थायो जौ लोंनानै फाग्ला बायदि जाबाय थायो सानसेखालि आंजों थाफाबाय ओमफ्राय दिनै गुड निउस मोनबाय आरो दे मोजाङानो जाबाय गथ'खौ मोजाङै जोथोनै लाखि आरो गावखौबो मिथिबाय जागोन दे गथ'आ जोनोम जानायनिफ्रायनो खामानि थिनखागोन बोसोन फोरोंखागोन आं मिथिबायना हाबां जाहाथे एसे देरनानै आंनि थाखाय खामानि मावनानै होनो हायो आरो जि जोम सुनानै होनो हायो आरो आयु दानिफ्रायनो गथ'निफ्राय एसेबां इदि एक्सपेक्ट खालामबाय नोङो गथ'आनो जोनोम जायाखै माथो गथ' उदैयाव थाबा बिमानि होननायखौ खोनाजोबोबालाय खोनायोथ' आरो बेनिखायनो जाला माला बाथ्रा दाबुं जाला माला गाज्रि दा सान मिथिबाय बिमाया जाला माला सानोबा बिमाया मा साना मानो गथ'नावसो गथ'नि दिमागावसो आसार गोग्लैयो बेनिखायनो नों प्रेगनेन्ट जाबा मालाबाबो गोसोखौ गाज्रि खालामनानैबो लानाङा आरो रावजोंबो नांलायनाङा आरो गाज्रि साननाङा मिथिबाय जेब्लाबो मोजां सान अके
ओमफ्राय हाफां माथो बिजावजालि मोनसिगोनबालाय नोंहा औ मोनसिगोनथ' आरो दिनै खौरां लानो थांदों नोंलाय मानो थांफायासै बिखुनजोआ थांफागोन होननायखाय थांफायाखै आं बिखुनजो थांफाबाथाय थांनो बासोयो आङो खालि खें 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 खेंल' होनबाय थायो मालाय नोंहासो मोजां बिखुनजो मोनदों आंना बिखुनजोआ मोजांब्रे थारहाय बालि मालाबा बरिं मोनब्रेलायो आङो मोजांबाबो मोजां मोनदों रंजा आंनि बायदि बिखुनजो मोननांगौबा नों मा जागौमोन मिथिबाय ना मिथिखादों दे मालाय नोंहा बेफोरखौ एडजास्ट खालामनो हायो ओमफ्राय नै बे साहा फुदुंनायालाय मा हौवाफोरजोंसो रायलायबाय थाखो ना माखो ओइ फावगालि बेवहाय लांगौ बिराद मबाइलल' मिथिबाय ना बेनिखायनो नोंबो बांद्राय मबाइल दाना मिथिबाय नङाबा नोंनि गथ'आबो मबाइल नायनोसो सोलोंबाय थागोन उनावहाय उन्दैनिफ्रायनो नंगौ नामा आं मबाइल नायबाय थाबाथाय गथ'आबो देनां मबाइल नायनो उजिगोन आरो हामाथो उजिगोनथ' आरो बेनिखायनो बांद्राय मबाइल नायबाय थानाङा जाबाय दे दिनै बिराद मोजां लेसन मोनबायहाय थेंक इउ हापां बेफोरो बिराद सोलोंना लानायनि बाथ्रा बेफोरखौ जों साफ्रोमबो हिनजाव माहारिया मिथिना लानाया मोजां मावराजा नोंथाङा मिथिखाबाय जानो हागौ जों गार्जेनखौ मानो लिंहरदों औ सार मोजाङैनो मिथिबाय आरो आंनि फंबाया मा खालामदों बेखौबो मिथिबाय जोंनि आइ आफाया फैनो नागिरदोंमोन नाथाय माखासे खामानिनि थाखाय फैनो हायासै बेनिखायनो आंखौ थिनहरबाय आंनि सिगाङाव बुंनो हागोन दे मा बुंनांगौ दं मा कमप्लेन दं मिस्टार मावराजा फंबायखौ मोजाङै बुजाय जाहाथे फरायसालियाव फैनानै इसिबां उन्दै बैसोआव दानिफ्रायनो हिनजाव गोसो थोनो नाङा होननानै नङाबा गावहाबो बरबाद जागोन गुबुननि फिसाजोआबो लस जागोन नाथाय आंथ' लाइजामखौ लिरदोंल'सो गोसोथ' थोआखै नङा माथो सार दावखाराजोआ थगायदों बेयो आंनोनो लाइजाम लिरथारदों सार नङा सार आं लाइजामखौ लिरदोंबाबो लाइजामा आंनि नङा आंनि लोगोनिसोमोन आं नामखौ लिरनानै होनो बावगारदों माथो नोंनि लोगोआ बुंदों नङा होननानै होमबाथ' बे नोंनो जाखागोन नङा सार आं नङा बास जाबाय बेनो लास्ट वार्निं आरो नैथि खेबा जुदि बेफोरबायदि जानाय नुबावबाय अब्ला डाइरेक्ट स्कुलनिफ्राय एक्सपेल खालामनाय जागोन दा नोंसोर थांनो हासिगौ थेंक इउ स' माच सार नेक्स्ट टाइमनिफ्राय आं फंबायखौ मोजाङैनो बुजायगोन अके गुड आच्छा बिनानाव मा मुं नोंना आंनि मुङा बादामालि आच्छा बादामालि दावखा राजाया मा खालामदों मा खालामाखै बे जानानै थांबाय एबारनिफ्राय दावखा राजाया नोंनो मालायनिबाबो गावनिबाबो लाइजाम लिरनानै हरला बेखौ आं खोथा होबाय मिथिबाय जागोन दे बे दावखा राजाखौ आं गोसोबो थोखाया इयुनाव आंखौ सिख्ला देनानै गोसो थोबाबो एसेम सेमनो नाङा आंनो नोंखौ नोंसो जोबोद हेन्डसाम नोंनि नामा एमाव राजा होनदों नामा औ आंनि नामा एमाव राजा होमबा एमाव राजा आं सिख्ला देरग्रोगोन दे सिख्ला देरनायखौ नेनानै थाबानो जाबाय आं नोंखौ देनां सिख्ला देरनानै हाबा खालामगोन जागोन दे आं नेनानै थागोन अब्लासिम गोसो होनानै फरायनांगोन ओमफ्राय मोजां नाम्बार लाबोनांगोन मिथिबाय अब्लासो आं नोंखौ गनायगोन अके महाराजा बाय बाय नोंहालाय मा जालायखो बादामालि आंखौ गोसो मोननानै बासिनानै थांदों नोंहा बादामालिखौ गोसो थोनो नागिरदों देनां देरबाथाय आइ हेड इउ बिदा आइ हेड इउ नोंनि बे गुफुर गाबनि थाखाय नों बिराद दुगाना बिदा थोद बिदि नङाब्रा नोंनो बुंखायो माथो काला हुआ तो क्या हुआ दिल बाला तो है ना होननानै बेनिखायनो दुखु दाजा गोसो होनानैल' फरायग्रो मिथिबाय गासिबो थिग जाजोबगोन आरो आं बादामालिखौ हाबा खालामाना आंथ' ओरैनोसो बुंदों जाहाथे बादामालिया उनाव नोंखौ कमप्लेन होआ मिथिबाय आंनि छटा दन दौदो न'आव थांनोसै Hey daw, daw daw, ma daw, daw pa daw daw daw. Hello daw, hey daw, ma daw, daw pa daw daw. Daw जों लावजों जाबाय थाव थाव थाव. वाइला जामाइला माथो दावनि गन्थंबो गैया खुगाबो गैयालै मायावथो खानानै थाहैजोबखोब्रा दावफोरालाय बे न' सिङावसो दङ नामाब्रा दाव माथो बेवहायबो गैया बे दाउफोरालाय बहा थांजोबखोब्रा दाउबो हांसोबो हमनांगौबालाय बिदिबा बोरै जानांगौ जाखोब्रा दाउ मायावथो थांजोबखोब्रा दाउआलाय मिनिनोबो गोसो गैथाराना आं दा मिनिबासो फैमारसिगोन नामाब्रा दाउ हांसोफोरालाय होद फै लागे दा फै मिथिथारालै आं मिनिनो गोसो गैयिफोराव ओरैनोबा बिखुनजो आंनो काप फिसायावसो साहोदों गुमै थामे सना दाउआलाय बहा थांजोबखोब्रा ना सोरानावबा आलासि जाहैबाय दाउखौ नागिरलायनाङा खानानै दोनखादों मैया हरावनो वाइला होमबालाय आंखौलाय मानोथो दाउ नागिर होबाय थाखो आइया मिथियाखै खोमा आरो मैया हरावनो दाउखौ खानानै दोनदों आं आच्छा बारु थाइबानि लारु ओमफ्राय फामे सना सोर नायनो फैनो नागिरदोंलै नोंखौ जाथिया नायनो फैनो नागिरदों वाइला हाफांनिसो बिजावजालि जाहैनोसै होनबा नों मिथिगौना नों हाफाङा बेसेबां डेन्जार मानसि हाफां बायदि मानसिजों नों बायदि इसिबां अन्थाव बाथावा एक सेकेन्डबो सोलिनो हाया मिथिबायना हाफाङा जाहैबाय खुगा ब्रां ब्रां जिब्लां ब्लां गावनिखौल' अं अं सानग्रा हाफाङा गावनि फिसाफोरखौनो थिगसे रायो बुयो आरो नोंथ' बिजावजालि बावसो जागोन होमबाथ' बियो नोंखौ बाथोन देनाय बायदि टक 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 देबाय थागोन आरो मन्दिरनि घन्टाफोर बायदि टं टं दामबाय थागोन मिथिबाय बेनिखायनो दाबो सम दङ हाबाखौ जाया होननानै बुंनो ए
मोजां फोरोंथारदों माथो नंमारगौब्रा बिखुनजो हाबाङा डेन्जार खुगाथारलै मिथिबायना बेजों बिजाव जालि जानांगौआ एसेबां गोरलै नङाथ' नै नों थिउरिया फाख्रा सिख्रा आखल गावहाबो सान्थि थाया मालायखौबो सान्थि थाजानो बानाय लिंहरना लानानै जारलासो मोनबाय आं थामे आंलाय दै गुदुं फुदुङैलाय आलासिफोर फैबाय जागोन दे आरो नों जेबो फाल्तु खालामखानाङा मिथिबाय मा एरसन एब्रब बेलाय आं मोजांखौसो बुंदोंब्रा फामेनि मोजांनि थाखायसो बुंदों सिगाङाव नुवाखै थफसिखौ आङो माबा दाहर होनबाय मा जाखो जानो गोनाङा जाबाय आरो बिदि होननानै नोंनि खोथाखौ लानांगौ नामा नोंनो आंनि फिसाजोफोरखौ गासैखौबो हरजोबनांगौ नामा नों गाज्रि मोनाबालाय हरजायो नोंनि फिसाजोफोरखौ गासैखौबो सुखुआव दोनगोन आं होमबालाय आंखौबो हाबा खालामनानै लांनानै लाहैदो नों मालै आइ बिखुनजो नों बिजामादैखौबो गोसो थोबा बोरै जानांगौ जाखो समाजा मा साननांगौ जाखो मोनसे बुंबा मोनसे उल्थासो ना नोङो गावहानो बुंबाय आंजों हाबा जानो होननानै नों आंनि बिखुनजो नङामोनब्ला माबा मोनसे सानजागौमोन नामाथाय थै नों बांद्राय खोथा बुंथारनाङा नोङो खासि खालामजागोन थों नङाबा बाथोनजों नोंखुनजों मिथिबाय आरो सोर हिनजावखौ गोसो थुखुमादों साननैसोनि गेजेरावनो नागिरखुमाथारगोन आं बिनि उनाव खासि खालामथारगोन आं नोंखौ वाइला बिखुनजो मानिसो रागा जोङोब्रा एसे समायना आपेल फिथाइ बायदियानो नोंखौ आं इसेबां बाख्नायो होमबाबो नों आंखौ मोजां मोनाना आरो नों आंखौ जिबायदि खस्थ' होबायलै दाउखौ मैया हरावनो खानानै दोनदोंनो आंखौलाय मानो नागिरहोबाय थानाय नोंलाय आंबो मिथियामोन दासो मिथिदों आं आरो नै आलासिफोरा सफैबाय मोजाङै रायलायबानो जाबाय मा मोजाङै रायलायबावनांगौ जाखो आंलाय नोंनो माथो आंखौ सिरि थानो खोन्थादों जेबो खालामनो होआखै जायखिजाया नोंनि थाखाय थामैनि हौवा लागोआल' गाज्रि दामोनलांथों बेखौल' बुंबाय आं आरो बेदरा दाननो जाबाय दानै थां नोंहाबो फैनाया गोबाव जागोननो आच्छा बारु थाइबानि लारु साला बे जाथियासो थखनासो मोनलांसिगोन नामाब्रा इसेबां जिरख'नाय फामैखौ सिगांनिफ्रायनो खायदा बोराय खालामनो रोङासैब्रा आंबो थफसिखौल' नोजोर होबाय थाफ्लांबाय आं बे समाव फामैया सोमस्रिनिल' बिनानावमोन ना हांग्रिमोनदिनि बिनानाव नंथ'वामोन बेनिखायनो थालांबायब्रा नङाबा फामैया आंनिसो जायोमोनब्रा आंनिसो दे जिराय फिसाफोर आं हौवा गोदानखौ लिंना लाना फैनि जागोन दे फिसाफोर जिरायदो दे नोमफा गोदानखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय थफिराम आलासिफोरा फैबाय फैदो आलासिफोरजों एसे सिनाखि जाफैदो आरो मोजाङै रायलाय मा सिगिबाय थायोब्रा नोंसोरलाय UPSCनि आनजाद होनाय दां मादां रायलायनांगौबा रायलायगोनब्रा नाथाय आं बे खोथाखौ साननानैसो लाजिदों हिनजाव मानसिजों नायजाफैलायनायखौसो बाखि आं जेबो लाजियाखै गोनो गोथोबो जायाखै आं जेबो जायाखै बेनोथ' आरो हिनजावजों नायजालायनायखाय एसे नार्भास जाखादों दे नों सिन्था खालामनाङा आं साहाफोरखौ फुदुंनानै होगोन नों खालि राननानै हैबानो जाबाय आंलाय मानो राननानै होनो नों हैबा माथो जायो आं नुजाहैया नङाबा बिसोरनि फिसालाफ्रा आंखौसो फसायगोन आब्बावै बानायफोरा जाबाय दे दान्थे बिदान्थे खालामबाय थानांला आलासिफोरा दङ नेनानै फैदो आंनि उन माबायदि जागोन आइ आफा गोदाना दा फैबा नायबानो जाबाय आरो नै फिसा बेनो आंनि फिसाला थफिरामा थफिराम गासैजोंबो सिनाखि जादो खुलुमबाय नाङा दे खुलुमलायनो मानोथो गसंबाय थाबावखो जिरायदो बाप्पावै मा जाबावगोन जाखो आंनि जिउआलाय बेनि नेक्स्ट एपिसोडआव मा जागोन बेखौ नेनानै थाथ'दो लोगोफोर थाबैनो 2 लाख साबस्क्राइबार जाथारसिगोन दे फाराब फारि साबस्क्राइबल' खालामनानै गालांदो दे लोगोफोर आरो लाइक मोनसे होनानै गालांदो आरो कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो बाय बाय